Bari khumtoya bari tongmaikya bisi phirogei phaikya patal phatirei sorgo motobrui buso nainani phaikya hingke neng khumtoya no jesakbono toilei bithiri tondi kintu bo শ্রাবণ ভাদ্র মাস রাখো বাড়িয়া পুষ মাস রাখো বাড়িয়া ব একদম চৈতর পাইতে তুই দিগে এনকাই ব বাড়ছি নাই গরিয়া ফাইনান সাপ্তাহ কাইসা সিগাংকাই খুমদয়া মা বারনাই নাইজেন আসুক বুবার কলই তাংখাইসি কেপেক দङ বলাই ফাইনা সিগাং বসি বুবারসে সাপ্লাই ফাইগেরাও বুসনি দিন খাই নকশি কতাল ব্যবহার খাইছে Sartai kisah mengani ke Hari Buisu dino musuh misi mal matarono kumtrang rokan ruwe belai kaham prasna bo obno nango sana nini wanse kamani जों नायदि अर कायसा कक दङ उ दाङै मा दाङै फा जेफ्रु सोनो याकारि थांफ्रु गोबां मा पशु पाखि बनरखारि जे बन किटिंगि जे तंनाय रक बरक सापु प्रभु जोंले बर तंनाय नों तो सोनो याकार थानाय जों बर तंनाय हिंके बरक साकापु नरकबो जतनो जानि जे स्वाधीन भाबे तंलाय सिदि निकलां माने किन्तु मुसुक पुन तक बरक वाग्रक बरक बलंग थाना गसिलिया तामनि बगै आरो उ मसारक तामहनाय बनो तैकापुरा लेंगापुर हे प्रभु जोंनि बंश गसियापानो जोंनि बंश बाइन तंसिनाय बिनि जत ऋण तंमानि सिनि साकनो फालैपनो जों बनो ऋण मुक्तकनि साकापो इनका ऋणिया प्रभु के बाहाय इनका बिसा जों जे कामायसार मानि बिसिपाय थाकनि दिनो सालसा जनो बस हेबा खायसि तुं उ बिसा जे कामायसार मानि उ सालसा सेबावनो जों ऋण मुक्त खालायनाय ऋण मुक्त खालायरिसिनाय हनि गसिका हन्ता ए आबुनि बागै बिसिपाय थाकनि दिनो जों सारा बছর जोनो कामायसार मानि हनै उ सालसा बनो खुलुमै सातराय सगै याकुं याक सुरि खुमत्रां कानरि सातराय सग खुलुमै बनो स्वाधीन खालाय याकार मानि आबु बनो सेबा खायमानिबो हंके अ सालसा बायनो जों उ बिसाबिनि कामायसा मानि ऋण पाइसिनायबो हंके आ दिन जुदि बिसिपाय थाकनि दिनिया हंके आ दिनो जों तांगि खालायगा अट लजिक कलायो हंके बैसो जुदि सिनि बिसिर केतालिया हंके आ दिनि सिमि जों तामोन नक्सि हातराय थेका आराम खालाय रंदक माइरं खुम रि जों बेबा केताल खालाय सुइति सालायके एकदम क्लियर ओ जागौ हंके आबुनो आं सावो निनि सिनि मुंसि अ कालचार संस्कृति अ रायदा बाय अ हालक बाय हंके अबनो जों खिबिना कगिया अबनो जों तैना नांगोता आबुनि बगैना आं पाइथेगो कायसा लुकुरकनो कक कसारना नायमेनिका हाय जे जों गरिया कायो हंके आगे अबो हायकेन कायलै दङ बुइसनि दिनो गरिया वासक जों फुंगल लामब्रा वाथब्रि आसुग्रि कायो रंदक बा आ दिनो न काय माइरं सपुंगै बनो खुमत्रां कानरै साथि सगना रैतनो एबं सिनि सालसिनि इंगै सेनानि दिनो बनो बिदाय रह